आंनि जिउखौ फोजोबस्रांनो फरनि सायाव खिथेर होखारनो थाखाय आंनो गोहो हर आफा नों आंनो गोहो हर हा बहाथो थांनो ओंखारदों हा दाख्लै आं नोंखौ बुंनाया माथो जाखो टाउनाव बिल्डिं समेत बिगासे हा अक्सन जागोन होननानै नै समासो बारा जाबाय फुंनि 10 बाजियावनो सहैजोबनांगौ हा सोरनोथो एसेबां हा नांसोगारगौ जाखो दालाय फिसा हौवा सासेनो गामिफ्रावनो मेल्ला हाफ्रानो गोग्लैसोरनानै दङ नोंसिनि बर'फ्रा बिदिनोसै गोदोनि बर'फ्रा टाउन जायोब्ला गिनानै खारगामोन नाथाय दा आवग्रिग्रासो जाबाय आं थांनोसै मोनाब्लासो सफैगोन दे दिनैनो बे अक्सना बिगासे हायाव 2 थाला बिल्डिं गंसे दं रांनि अनजिमाखौ जायनो बांसिन होनो हागोन बेनो हा आरो बिल्डिंनिबो बिगोमा जानो हागोन जागायबाय 3 लाख 5 लाख 3 लाख 10 लाख 10 लाख रावबो गैला नामा 10 लाख 1 2 15 लाख 20 लाख 25 लाख30 लाख 31 लाख बे मानसिया सोर बिलाय रिन्दावनि बिफा रिन्दाव बिफा जुलिनि बिहाव जागौमोन बेनो जुलिनि बिहाव जागोना बेनोमोन लामायावसो मोनगोन बेखौ थामजिबा लाख 1 2 3 रावबो गैला नामा बिदिब्ला नै आं दिक्लार होनसै बिब्दिब्ला दिनैनि बे अक्सनाव रांनि अनजिमाखौ बांसिन होनाय हिसाबै सनारामानो बे हानि आरो बिल्डिंनि बिगोमा जाबाय बस बेनो थांलाय फैलायनि लामाया 3 बाजिलायबाय दाबो माथो फैयाखै गारिया बैनो जानांगौ बस नंगौ नामा होमबा गारिया लाखि ड्राइभार गारिखौ दा लाखि गारिया लाखि terus salah jangan salah Haloy
Jalan nih, jalan. Jalan, jalan. Dari host. Jalan. Minum. Dania, मेरे को मियाँ खाऊ नहीं 신나리 피카시? 가리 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 Help me! Save me! Fire! William tu para dile bos. Hei, jaga lo ready. Sir, जों नुजों हानाय नङा सार बिसोरजों रायलाय खालामनो हरसे हरबावनांसिगोन सार जोंना सासे गोग्लैना थाबाय सार बेखौ जोथोन लानांसिगोन नांबाय माबा लानो खाय सिलाय आं Ayah, honi ada fैदों आदिया न'आव सफैयाखै नामा? गैया सफैयाखै आदै टाउनाव हा अक्सन जानायखौ दाखिनो थांदोंमोन आदिया लामायाव गाज्रि मानसिफोरजों बुजानायाव जोंजों एसे गावलायनायबो जादोंमोन बियो बोरै खारखो जोंबो मिथिनो मोना मा हिनजावा गैया नामा गैया आदै बेबो गोसो थोनायखौ मोनैनिनो न'आवनो थाला बिदिब्ला सिनारि नोंनो थुफादोथ' थांदो आइ नोंनो थांफादो माबार थांदो Faisal, sana gahora pa. Ako, si Faisal ka pa ni sayo. Stay ka tagay. Nangay na gahora Faisal. Nangay na paron. दसे जिरायहो Bos, जुलिखौ जों बावगार फैदोंमोन बावनोमोन नामा बावनोमोन जुलिखौ गारनाया होसो माबार बेखौ बेवहाय हमना लाबो
배 도롱전에 배 비평을 갖고 만드니까. 다원이 하다 기가는 거, 나서 미치드는 거, 배타. 다원이 하고 안경 주시던건, 네게 덩은, 옥선호 닥치던건. 앙코 온나니만 하드. 이마 하는 거. 앙코 온나니만 하드. 아이, 나건, 니네 지금 그 배우나 우라이거든. 이 함자 배우는 그 멋을 남겼던데. 거의. 나나보고 오는 래. 나나보고 오는 거보다 앙코 온나니만 하드. 아유. 마자크 실례. 마자크, 고! 마자크, 뭐야 보는 거. 고! 아유, 마자크. 보스, 어디가 오냐지? 보스. 마자크, 보고 봐. 많은 거를 하라. 저 홈타크, 우리 친구, 마나이크. 내 보고 봐. 굿, 보스, 굿. 어? 뭐? 마자크다. 우리 후 나와. 마토코 컴백크. 니네 늑대존이 분해나는 묘한니난 도항을 줄리, 안경 못하잖아 줄리. 마그 못하 위래. 비코도 못하더만. 못하잖아만 저리. 마 분위기라나 마마자 그게. 어? 마마야 마자 그게. 마마야 마자 그게. 마마야 마자 그게. 마마의 마자 그래. 마마의 마자 그래. 아무 나가 로토 마자 그게. 마자 그게. 마자 그게. 많은 공신 거 가오라 그. 아유, 미토마 트레수다 잡아. 자네, 바빠. 아유. 아유, 마시를 그래. 아유, 먹기 싫어. 그 쇼동 메르고 앙줄리 줄리. 나뭐 도망가면 줄리. 줄리. 케마 너가 너 케마 비슨? 니네 능니 비칸이 둥글 틀면 나봐 앙미 그스가 그스 나이 농아 나고 도망가면 줄리. 내는 그냥 너 줄리.
아르바व 사से दंबावो जोंनि मोजां मोनलायनायखौ सिफायबाय बुंदो दानिया नोंखौ मा खालामबावनांगौ आंखौ निमाहा होदो जुलि बेफोर दायफ्रा गासिबो आंनि जोब निमाहाखौ होगोन नाथाय नों थैनायनि उनावसो धोनि आरो गोरिबनि ओंथिखौ बुजिहैगोन बेथ' मोरगंमोनासो माबोरै थैखो बेलाय नै सोरबा गाबख्रावदों Hauनै apaखौ सोरबा खाखोनानै दोनदों सिनारि आं apa apa बेफोर जाथाया माबोरै जाखो आदै बेफोर जाथायफ्रा गासिबो आंनि मेगनाव जाजोबनाय वान्डारफुल जोबोद गोमोथाव जुलिखौ बुथारग्राया बिसोरनोमोन आरो जुलिनि जिउमायानो बिसोरखौ बुथारफिनजोब्बाय फैदो बाबा आं थानायाव खबर होनोसै थुदो बाराफा नैया गैस'ना नेंरा नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें नेंनेर नेंनेर नें माला फैगोन नें नेंनेर नेंनेर नें मा जाखो बसालाय मा जाखो बसा आयु आंखौ निमाहा होदो जुलि